रायजोनि अजद दैखांनायाव एमसिएलए मन्टु बर'नि गोख्रों एक्शन। फरायसालियाव क्लास खालामै फोरोंगिरि लक्ष्मी बर'नि हेंथा गोख्रों एक्शन। कक्लाबारि बियाबनि करनक भारगावगुदि फरायसालियाव एमसिएलए मन्टु बर'नि हरखाब आगान। मिथिनाय बादिब्ला करनक भारगावगुदि फरायसालिनि फोरोंगिरि लक्ष्मी बर'आ फरायसालियाव क्लास खालामा आरो फरायसालियाव थाथेरा, जायखौ रायजो राजानि अजद मोननानै गोख्रोङै नायबिजिरहैदों एमसिएलए मन्टु बर'आ। फोरमायबावनाय बादिब्ला फोरोंगिरि लक्ष्मी बर'नि फरायसालियाव क्लास खालामै आरो फरायसालियाव थाथेरैया थांनाय माखासे सम सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थायो। नाथाय दिनै एमसिएलए मन्टु बर'आ फरायसालियाव थांनानै फोरोंगिरि गैयालासेनो फरायसाफोरखौ थाखो खथा सिङाव ओरैनो जिरायना थानाय नुहैयो आरो फोरोंगिरि लक्ष्मी बर'नि गासिबो आखुखौ मिथिनानै लायो। लोगो लोगोनो एमसिएलए मन्टु बर'नि नारसिननाय आरो रायजो राजानि खावलायनायाव जालाहा खोन्दोनि बिथाङा फोरोंगिरि लक्ष्मी बर'नि सायाव नेमखान्थिजों गोख्रों राहा लानाय जागोन होनना खोथा होयो। आंनि समस्तिनि बेन्दोङाव थानाय नैबे करमकाता गामिनि बारगाव जि एलपि स्कुल, बे स्कुलाव फैनानै जोबोद गोमोनाय मोनदों। मानो होनोबाथाय नैबे फरायसालियाव सासे फोरोंगिरि दंमोन, एसिस्टेन्ट फोरोंगिरिबो गैया बिथाङा, आरो लोगोसे गासै फरायसुलिफोरा उन्दैथार गथ'फोरखौ लानानै सा 26 जन दं। दिनै बेवहाय सा 7 जनल' नुनाय जादों आरो लोगोसे फोरोंगिरिखौ नुनाय जायाखै। दा बाथ्राया जाहैबाय, खिन्थु फोरोंगिरिखौ नुवाखैबाबो बा फोरोंगिरिया गैयाबाबो रेजिस्टाराव दिनै डिआइ सालबारियाव थांदो होननानै लिरनानै दोननाय जादों। बिअ बिथांमोन, आं सिआर बिअ बिथांमोनखौबो लेंहरदों आं दा, बिथांमोना सफैनानै नायबाय आरो थोंजों फोरोंगिरिजों रायलायहोबाय। फोरोंगिरिया बुंहरदो जे आं गुवाहाटियाव थांबाय दं होननानै, नाथाय लिरदो बेयाव सालबारि डिआइ अफिसाव थांदो होननानै। दिनैबो लिरनाय दं, थांनाय एप्रिल दाननि दाखालि बावैसो 29 खालिबो सालबारि डिआइ अफिसावनो थांदो होननानै लिरदो। जोंनि अफिसा डिआइजों सोमोन्दो गैया एसेबां, बिअआ जोंनिया अनसलियावनोखा। बिथांनि गाहायथारनि जिखिनि अफिस, बे अफिसा बिअ अफिसाव, माने सालबारि डिआइआव नङा आरो बियो जोंनि खाथिथाराव अनसलियावनो दं। दा गेदेर बाथ्राया जाहैबाय, गोबां समनिफ्रायनो नैबे रायजोनि दैदेनगिरिफोरा आंखौ थांनानै बुंहैदोंमोन जे नैबे एलपि स्कुलाव कुनुदिन क्लास जाया, कुनुदिन फोरोंगिरिया फैया, कुनुदिन सानजौफुनि जिखिनि मिड डे मिल जानाय, बे मिड डे मिलखौ होआ होननानै रायजोफोरा आंनो सिगाङाव फोरमायदोंमोन। आरो बुंदो दे, बिथाङा दिनैबो बुंबावदो जे बिथाङा राजखान्थिजों सोमोन्दो दं, टेन्ट हाउस बिजनेस दं, माबा प्राइभेट स्कुल, प्राइभेट कलेज बिजनेस दं होननानै रायजोफ्रा दा नोंथांमोननि सेरावनो रोखा रोखा बुंबाय। दा गेदेर सोंथिया जाहैबाय, जायखौ जों समाजनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांथिसिन सोलोंथाइखौ जों मिथियो, जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ सुबुं सम्पद होननानै जों जायखौ गनायनानै लायो, दा नैबिदि अबस्थायाव दिनै फोरोंगिरिफ्रा बांसिनानो थाया होननानै खोनादों। फोरोंगिरिनि अनगायैबो बेयाव रान्दैनि ओंखाम संग्रा बायदिसिना बेफोरबो रावबो जों नुफैयाखै आरो दा जुदि बिदिनोबा, आरो रायजोफोरनि कमप्लेन होनायनि बेसावसो जिहेतु आं बेवहाय फैनाय जादों, थारैनो दिनै रायजोफोरनि जिखिनि बुंनाय, बे बुंनाया रोखा आरो थार जादों आरो दा बिनि थाखायनो दिनै आं बिअखौ बुंदो जे बिथाङा बिनि सायाव मोनसे मोजां एक्सन लानांगौ। लिगेलि जिखिनि एक्सन जायो बे एक्सना जानांगौ। मानो होनोबाथाय रायजोफोरा बुंनाय बायदिबा बा आं निजिनो मेगनजों नुनाय बायदिबाथाय बिथाङा थोंजोङै राजखान्थि आफादजोंबो सोमोन्दो दं, आं बेखौ नुनो मोनो। दा गोबाव समनिफ्रायनो आं जे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथिमोन, बे मावथि जानाय समनिफ्रायनो नैबे स्कुलनि जिखिनि कमप्लेन, बे कमप्लेनखौ आं मोनबोबाय थादों। दिनै फैयै फैयै आं नैबे अबस्थायाव मोनबाय। दा बे एखे अबस्थायावबो बोसोर थाखांनायनि उनावबो बोसोर जों नायथ'नायनि समावबो नाथाय बेवहाय जेबो मोनसे सोलायनाय नुनो मोनाखै। बबेखानि सोलायदोबाथाय मोनसे गाज्रि फारसेसो सोलायदो। दिनै गथ'फोरजों बा फरायसाफोरजों आं मोजाङै रायलायबाय, बिथांमोना जेबोखौनो मिथिया, नुवाखै दिनै, खिन्थु सहिया दं। बे मोनसे बेसे गेदेर मोनसे भुल बा बेसे मोनसे गेदेर गोरोन्थि बिथाङा खामानि मावबाय दं। गाव गैयाबाबो सहिना थांबाय थायो, गाव गैयाबाबो सहिना थायो। आं एप्रिलनिफ्राय दिनै जुनहालागै नायदो, सानसेबो एबसेन्ट गैखाया, सानसेबो एबसेन्ट गैया बिथाङा। खिन्थु जों मिथिगौ बिथांखौ, जों जायगानिनो जिहेतु मावबा जों बेलेगाव लोगो मोनो, सानफ्रोमबो स्कुल टाइमाव बे गुबुन जायगाफ्राव जों लोगो मोनो आरो दिनै खिन्थु इयाव रेजिस्टाराव नायबाय आं दिनै मोनसेबो एबसेन्ट गैया आरो दा ओंखायनो आंनिफ्राय बिथांमोना लिगेलि जिखिनि एक्सन लायो बे एक्सनखौ आं लुगैगोन। आरो जुदि बिथांमोना एक्सन लायाबा आंनिफ्राय आं थोंजोङै एक्सन लागोन होननानै दिनै आं रायजोफोरनो खोथा होदो। आरो इयुननि समाव बिथाङा मोजाङै क्लास खालामफैनांगौ आरो रायजोफोरा जिखिनि हास्थायनाय, रायजोफोरनि जिखिनि डिमान्ड,
बिथांनि जिखिनि पानिशमेन्ट बे पानिशमेन्टखौ डिपार्टमेन्टनिफ्राय गोख्रोङै होनांगौ होननानै आं डिपार्टमेन्टनि बिअ CRC बिथां दं बेखौ आं रोखा बिथांमोनखौ खावलायदों आरो लोगोसे मोनसे बेले बेजेखौ आं नोंथांमोना दिनैनो स्पष्ट खालामना होनो लुगैदों CRCनि सिगाङाव बिथाङा बुंदों जे आं CRCनियाव पारमिसन लाखादोंमोन होननानै CRCआ जोंनो खोथादों जे थांनाय बुधबार खालिनो बिथाङा बुधबार खालिसो SMCनि प्रेसिडेन्टनो दायित्व होलांदो होननानै थांनाय बुधबार खालिनो बुंदोंमोन दिनै मा बार दिनै शुक्रबार नङा होमबा थांनाय बुधबारनि CRCआव पारमिसन लानाया इनफर्मेलि पारमिसन लादो अफार फनाव लादो दे बुंनो लागा बाथ्रा गैला खिन्थु दिनै माब्रै एबसेन्ट जाखो दाखालिथ' एबसेन्ट जाखायानो बुधबार खालि एबसेन्ट खायानो दिनैबो एबसेन्ट बिथाङा नङा होमबा बुधबार खालिनावबो सालबारि DI होनना लिरना दोनदो सालबारि DI होननानै लिरना दोनदो खिन्थु बिथाङा CRCआ जोंखौ खोथादो जे बे खालि मेडिकेल ना फिसाजोनि माबा बुंनानै थांदो होननानै बुंदो खिन्थु बेयाव लिरनायाव दं जि खालि पारमिसन लाना थांदो इ खालिबो DIआव थांदो होननानै लिरना लांदो दिनै पारमिसन लायाबासिनो बिथाङा थांदो दिनैबो DIआव थांदो होननानै लिरनानै गालांदो बिथाङा गाव गैयाबाबो लिरना गालाङो आरो दा जि खालि पारमिसन लादो बे पारमिसन खालिबोथ' DIआव थांनाय जानाङामोन ना दिनैबो DIआव थांनाय जानाय नङामोन आरो दिनै मोनसेबो रिटेन बिनियाव एप्लिकेसन गैया CL लानाय मोनसे बेबस्था गैया दिनै साननैयावबो बिथाङा अफार फन सानसे साननैखौ जों मानसि हिसाबै मानिना लानो हायो खिन्थु सानफ्रोमावबो बिदि जुदि जाबाय थायोबा बोरै जानो ओंखायनो आं बिअ बिथांखौ गोख्रोङै खावलायदो बिथाङा जाहाथे बिनि सायाव इनिसियेटिभ लायो गोजोन्थों खुलुमबाय बिथाङा दिनै आनअथराइज एबसेन्ट बिथाङा ओरैनो नंखाय लिरनानै गालांदों जे सालबारि DI अफिसाव खामानि दं होननानै उनाव जों फन खालामना मिथिबाय बिथाङा गुवाहाटियावसो थांदों दा बिथांनि थाखाय माने डिसिप्लिनारि एक्सन जागोन डिपार्टमेन्टेलि जि डिसिप्लिनारि एक्सन जायो बेखौ जागोन आरो बिथांनिफ्राय जों एलिगेसन मोनबावदों बिदिनो खालामबाय थायो होननानै एसे जों मिन्थिदों दा बे माखासे बाथ्राफोरखौबो जों इनकुवेरि खालामगोन डिपार्टमेन्टेलि बिनि उनाव जों एक्सन लागोन बिथाङा आरो मिड डे मिलखौबो माने रेगुलारि जाहोआ जों बेखौ स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्सन खालामनानै मिथिबाय दा बिनि थाखाय बे मोनसे बेबस्था जागोन रायजोआ डिमान्ड खालामदों गोदान फोरोंगिरि नांगौना बे बिथिङाव मा बुंगोन बेखौ जों डिपार्टमेन्टेलि बेबस्था खालामगोन गुबुनाव शिफ्टिं खालामनायनि सासे ट्रेन्सफार खालामनाय जासिगोन नंगौ नोंनायालाय जों बे बारगाव गामिनिनो जोंबो रायजो हिसाबै जों बुंनो थाङो जोंहा हेडमास्टारा गावनि बिजनेस टेन्ट हाउस बिजनेस दङ बेयाव बिथाङा मुखुब जाना थायो सात्रफोरखौ क्लास खालामनांगौ ना मा खालामनांगौ बारा गोसो होआ खालि फैनानै बियो मबाइलाव गावनि टेन्ट हाउसनि मा होनो बिजनेसनि थाखायल' फन रायलायफैबाय थायो बेयाव जोंहा बुंनांगौआ बेनोदि जोंनो गोदान मास्टार नांगौ बेयाव बैखौल' जोङो खावलायो सरकारनिसिम आरो बिथाङा माने पलिटिक्सआवबो सिथाबनानै खामानि मावनाय जों नुनो मोनो सासे मास्टार हिसाबै पलिटिक्सआव लिंक लानानै मावनायखौ जों मोजां नुवाखै हायोबा बिथाङा बेखौबो दोननांगौ पलिटिक्स लेभेलजों खारनायखौ दोननांगौ मास्टार हिसाबै मावना जानो लुगैदोंबा मास्टारनि खामानिखौनो मोजां मावनानै गथ' गथायखौ बर' हारिनि जौगाफुनाय फिसा फिसौफोरखौ मोजाङै जौगालांनाय लामायाव सोरां लामा दिन्थिलांनो हायो बिथांखौ जों बुंलायो आर'ज गाबो नंगौ नोंथांनि सोंनाया लिगेल खिन्थु आङो बे गामिनिनो बे स्कुला आंनि गामिनिनो एटाच आंनि न' खाथियावनो बेवहाय मथा मथि जिखिनि जों 18 बोसोर बिथाङा जिखिनि क्लास खालामबाय मास्टार साख्रि मावबाय एसेबां दिननिफ्राय जोङो लिगेल भाबै बिथांखौ जों क्लास खालामनाय नुवाखै बिथाङा बांसिन गावनि बिजनेसाव नांथाबना थायो टेन्ट हाउसनि खामानियाव नांथाबना थायो फैयो स्कुलाव बिथाङा नंगौ खिन्थु क्लास खालामनायखौ जों गोसोबायदि नुवाखै माखासे ओंखाम संग्रा हिन्जावफोर फैयो सानै साथामसो बिथांमोनखौबो जगार होनो हादोंना हायाखै जाहोनो हादोंना हायाखै जों गोसोबायदि क्लियारलि जों मोजाङै नुवाखै खिन्थु स्पष्ट जों समय मथे सोंनानै नायनाय बायदियाव आदाराबो मोजां मोनजायाखै लोगोसे क्लासाथ' जायानो होननानै जों सानदों आरो जोंनि मेगन सिगाङावनो जों नुबाय थायो खारन आंनि न'आ गुदियावनो स्कुल खाथियावनो ओमफ्राय न' खाथिनिनो सासे हौवासा गथ' क्लास खालामनो थाखाय हाजिरा बायदि लायो बेबो बेमार जाना गेजेर गफा थायोबो सेंग्रा गथ' बबावबा थाङो सरकारि स्कुलावथ' बिथाङा हाजिरा हिसाबै थालायनानै मावलायनांगौनि सासे हेडमास्टार थानानै बोरै मावनांगौ बा सरकारि स्कुल हिसाबै सरकारि फोरोंगिरि थानानै बोरै हाजिरा लानानै मावलायदोंमोनखो बेनि थाखाय जों एसे दुखु मोनदों जाहाथे बिथांखौ जोंनो बे स्कुलनिफ्राय चेन्ज खालामनांगौ नोंथांमोना नै मिडियानि जुगै आं नोंथांमोनखौ फोरमायनाय जायो जे हायोब्ला नोंथांमोना फोस्रावनायजों लोगोसे नैबे स्कुलनिफ्राय बिथांखौ सोलायनानै जोंनो गोदान सासे मोजां हेडमास्टार नांगौ बेखिनियानो आं दिनै मास्टरा बोजा थांदो थाङा आं बेखौ एख' मिथिया बेनिफ्राय अलप आगोलाव रान्धनिफोराबो सानैयाबो फैदो अलप आगोलावल' बिसोरो न'आव थांदो आरो बेनिफ्राय खोनानाय मथे सासे गथ' दोनलांदो इयाव शिक्षक हिसाबै खोनादो आरो आं बेनिफ्राय
जिहेतु आंनियाव आगोलाव माबा पारमिसन लादो किबा लादो इतिमध्ये आं एकखौनो मिथिया आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आरो आङो रायजोनि जानानै बेखौनो फोरमायनो सानो दि नैबे जोंनि बे बारगाव आरो करनकाटा एल पि स्कुलनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानदों बे फंनैसो बुंनो लानाया जाहैबाय जेरै मास्टरा इयाव नांगौ बायदि गुरुत्त भाबै दिनै प्रेजेन्ट जाया गुबुन गुबुन जायगायाव गावनि माबाफोराव थांबाय थायो होननाय खोनायो मोनसे सोलोंथाइखौ जुदि मोजां फरायसालिखौ जुदि दैदेनलांनांगौबा सासे फोरोंगिरिनि बिबाना बेफोरबायदि नङा जों मोजांखौ लुगैयो जों डाइरेक्टलि बेफोरबायदि गुबुन गुबुन खोथाखौ बुंबाय थानो सानला माखासे बुंथिगिरिफोरा सिगाङावनो बुंखालांखाबाय मिथिखाजोबलायनाय जाबाय बेखिनियानो आरो माने बुंनांगौआ थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन